लोगोफोर दाउनो आदार होदों आंहा दाउ आदार होग्रोबाय लोगोफोर नै सोर खेबलायलायबाय थायो हाय एभरिवान गुड मर्निं नै लोगोफोर आंहा दा दाउ आदार होग्रोबाय आरो फुङावनो नै दाउनो आदार होस्रांग्रोजोब्बाय आङो नोंथांमोनखौ दाउ आदार होनानैनो बरायहरनाय थाबाय लोगोफोर दाउ आदार होनानैनो सुरु दिनैनि ब्लगा लोगोफोर दाउआनो फिसा फिसाल'सो खेबलायलायबाय थायो गावजों गाव आदार जानायानो नै जोंहा साहा लोंनोसै साहा लोंनोसै साहा लोंनोसै लोगोफोर गगा मोनदों गारामा सादोंहाय लोगोफोर गारामा साबाबो साहाखौ लोंबाय नै लोगोफोर आंहा दा संनो रेडि लालायबाय नै आंना ओंख्रिया आलु पटल बिलाइ एम्फौ लाथा फ्रायसो जागोन दिनैहाय आलु पटल बिलाइ संबाय लोगोफोर एवथ्रमनाय जाबाय पटल बिलाइया दै होनोसै लोगोफोर दै होबाय एम्फौ लाथा रुबाय आंहा लोगोफोर एम्फौ लाथा जानोसै दिनै नै रुग्रोबाय आरो दैजों दा एवफिनगोन एम्फौ लाथा रुनाया जाबाय लोगोफोर थाव होनानै एवफिनबाय एम्फौ लाथा फ्राय जाबाय लोगोफोरनि आंना आलुआ रुइबाय दा आङो थुग्लिबाय आरो आलुखौ थुग्लिजोबसै आङो थुग्लिखांबाथाय ना हरनोसै आरो पटल बिलाइ आलु ना दिनैनि ओंख्रिया एम्फौ लाथा सनाफोर थुग्लिनाया जाबाय लोगोफोर गेब्लेजोब्बाय आंना लोगोफोरनि आङो दा आलुआव होनो नाखौ एसे एवथ्रमग्रोबाय आरो आलुआव हरनोसै आङो पटल बिलाइ आलु ओंख्रियाव एसे फ्राय खालामग्रोबाय आरो ओंख्रियाव होनो थाखाय लोगोफोरनि आङो दा आलुखौ थुग्लिखांनानै नै ना होबाय आङो आलु पटल बिलाइ ओंख्रियाव नै आं दा नाखौ होबाय आरो लोगोफोर नै दा मोनहांहां जाबाय नै आं दा दुन्दिया होबाय आरो सनाफोर दुन्दिया बिलाइ मोदोमनायनि नै दसे दोननानै खांनोसै आङो सनाफोर आंना ओंख्रिया मोनबायानो लोगोफोर आङो दा खांनोसै आरो ओंख्रिखौ नै जाबाय आंना मोनबाय सनाफोर दुन्दिया मस्ला मस्लि जिरा पाउदार एरि होखांखाबाय आं दा खांनोसै
लोगोफोर आङो पटल बिलाइजों ना ओंख्रि संबाय आरो पटल बिलाइ आलु नास्राय निस्ला मोनबाय नै लोगोफोर फोरावना एम्फौ लाथा फ्राय एवनाया मोनबाय आरो पटल आलु ना ओंख्रि एम्फौ लाथा फ्राय दिनै ना सनाफोर मोनजोब्बाय आं एम्फौ लाथा एवनाया माबायदि जाखो मोननायखौ टेस्ट खालामनोसै आङो टेस्टि जादों एसे लोगोफोर नै आंहा दा ओंखामखौ खुरनानै लालायबाय नै जानोसै आङो एम्फौ लाथा फ्राय पटल बिलाइ आलु नास्राय निस्ला ओंख्रि लोगोफोर आङो दा खुरखांबाय आरो आङो जानोसै सनाफोर सानजौफुनि ओंखाम जाखांनानै नै लोगोफोर आङो दा माइरं जावनांगौ दं नालाय नै ओंखाम जानो लोगोफोर माइरं जावनो नागिरलायबाय आंहा नै लालायबाय नै रेडिनो संग्राय सान्द्रि माइरं नै बाव एंखुर दोनसै थामजाराव जावनो नागिरबाय आङो लोगोफोर सान्दुं एसे नांफैबाय माइरं जावनाय जायगायाव लोगोफोर थख्लिसेल' ओरैजे लाबोनाङा मा ओरैजे लाबोनाङा गुन्दैखौ बैयाव गारै थां नै बेहा जुजा एसे लगायफैदों माइरं जावनायावनो थांदो मा थांदो ओइयाव दोन इयाव दोन नोंहा गेले ओरैजे फैनाङा लगायना होनो नागिरखायो ए जानो नाङा बेखौ जानो नाङा ए जाम्बि आनो जानो नाङा ए आयौ आयौ लगायदेरना होनो नागिरदों गेलेगासिनो जुजाइजों नै बिसोरल'सै जावखांहां जाबाय बिसोरल'सै जावखांहां जाथारबाय